Hello everyone, welcome back to Sia Vlog. दिनैहाय जोङो माखासे जिनिस आनबक्सिं खालामनो नागिरदों। बेखौ जोङो Amazonनिफ्राय पारचेस खालामदोंमोन रिं लाइटजों ओमफ्राय बेकग्राउन्ड पर्दाजों ज'दोंमोन जोङो ओमफ्राय कारेन्ट गैयिनि जाउनाव दाख्लैनिफ्रायनो कारेन्ट गैयामोन ना जोंना गामियावहाय बिनि थाखाय जोङो गाज्रिना मोजां सफैदों बेखौबो चेकबो खालामनो मोनाखै। स' दिनैहाय जोङो बेखौ चेक खालामसै, चेक खालामनायजों लोगोसे आनबक्सिंबो खालामसै। जोंबो नायाखै आरो माबायदि सफैदों। स' भिडिअखौ नायलांबाय था, जों दानिया आनबक्सिं खालामसै। So guys, नैबे मोननैयानो नै बेलाय बेकग्राउन्ड पर्दा ओमफ्राय नैबे रिं लाइटआ गिदिर सफैदों नै जा गिदिर माबायदिथो नायसै आंथ' बिराद हासिनानै नायनो रोंखायो मारै हासिनांगौ जाखो फट' खालामनांगौ बोखाबानो जायो जा गिदिर सफैदों आरोना रिं लाइटआ जोंबो दाख्लैनिफ्राय खेवाखै माबा रिटार्न पलिसियानो जोबलायलायसिगोनसो ओरैनो सानथाम सानब्रैल' थाखायो माबायदि सफैदोंथाय जेबो खेवखायाखैमोन आरोना जोंबो बेकग्राउन्डआनो बिराद गाज्रि नुयो नालाय नैबेफोरखौ जेन'बा फकेसफोरखौ बाक्सुफोरखौ माबाफोरखौ नुयो नालाय बेनि थाखायनो बिहरनाय जादोंमोन आरो रिं लाइटआबो जेन'बा लाइटिं खालामनो थाखाय माबायदि सफैदोंथाय बियो जाहैबाय रिं लाइट आरो बांद्राय दामनि नङामोन स्क्रिनाव होनानै होगोन बिसिबांनिमोन स्क्रिनाव होनानै होगोन डिसक्रिपसनाव होनानै होगोन आरो दामखौ ओमफ्राय अबेनिफ्राय लादों जों बेखौथ' खिथाखाबाय एमाजननिफ्राय लादों बेखौबो जों खिथाफिनगोन डिसक्रिपसनाव होना होगोन आरो जोङो दा माबायदि सफैदों नायथोसै आसखांबाय बोरे एक्साइटेड जाथारबाय आरो ना नायनो बे जाहैबाय स्टेन्ड नैबे जाहैबाय मेइन लाइटआ बेनो आरोना स' बुस्थुआथ' मोजाङानो सफैदों ओमफ्राय जोंना जोंहा बेखौसो नायनाय जायाखै कारेन्टआव सोबासो मोनसिगोन आरो स' बिनि प्राइसखौहाय नैबे स्क्रिनावहाय होनानै होनाय जासिगोन नोंथांमोना नायदो ओमफ्राय जोङो लिंकफोरखौ डिसक्रिपसनाव होनानै होगोन स' बेखौ दा जोङो कारेन्टआव सोनानै नायसै आरो जोंना जोङा स' गाइस मोननै रिं लाइटनि कभारा बेनोमोन आरो ओमफ्राय नै मा बुस्थु मोन्दों होनोबा नैबेलाय बे मेइना बेनो रिं लाइट ओमफ्राय बेजों नै बेजों जेन'बा ब्राइटफोरखौ खम बारा खालामो आरो सुइच अन अफ खालामग्रा जेन'बा बेजोंनो आलदा आलदा सेटिं खालामजोबनो हायो आरो ओमफ्राय नै माउन्टफोर मोनफादों माखासे नै नायनो हागोन बेफोर माउन्टफोर आरो ओमफ्राय नैबे हल्डार आरो मबाइल हल्डार ओमफ्राय बेजों लोगोसे नै बेबो माउन्टआनो बे जाहैबाय स्टेन्ड आरो जों दानिया बेखौ फिटिं खालामनानै नायनोसै आरोना बेखौ फिटिं खालामनानै नायनायनि सिगां जोङो फार्स्टआवनो नैखौ आनबक्सिं खालामबावनि पर्दाखौ बै नङा दे नैबेखौ आंसो लाबोफादों बे थारमाने पर्दाखौ आलायनो थाखाय आं लाबोफादों आरोना बायरानि दखाननिफ्राय 80 रुपिस लादों बियो दा नैबेयो जाहैबाय ग्रे कालारनिखौ बिहरदोंमोन आरो जोङो ग्रे कालारनिखौ बिहरदोंमोन बियो जाहैबाय बेकग्राउन्ड पर्दा जेन'बा मोजां नुनायनि थाखाय आरो बेकग्राउन्डआ नङाबा बेफोरबायदि नुलाबायो नालाय ओंखायनो बेखौ होथेनो आरो दा बारा दामनि नङामोन बेबो बेनिखौबो बेयावनो स्क्रिनाव होना होनसै स' क्वालिटिया माबायदि बियो बेसे गुवार दा नायनोसै नोंथांमोना नायजोबबानो जाबाय बे बारा दाम नङा नालाय ओंखायनो एसे स्रां स्रां नुयो नै जों वालावसो होखागोन नालाय सिनायनाय नङा थेवब्लाबो उनाव दानिया बेखौ जोङो लगायजोबनानै नायनोसै आरो ना फिटिं खालामसै फार्स्टआवनो जोङो रिं लाइटखौ फिटिं खालामनानै नायगोननि नोंथांमोना नायजोबबानो जाबाय भिडिअखौ दानिया जों फिटिं खालामसै आरो ना दानिया आङो फिटिं खालामनोसै आरो बे रोङामोन नालाय ओंखायनो आङो बानायनोसै दा बेखौ खेबोथ'बाय आङो स्टेन्डबो गैजाला नालाय एबार बेखौनो स्टेन्ड बाहायबावनोसै जोङो रिं लाइटखौनो बेबो स्टेन्डखा नालाय दानिया आं फिटिं खालामनि आरो ना मारैथाय एबारसो फार्स्ट टाइम बिहरदों रोंलायलाङा बुस्थुआनो सफैजोबदोंना सफैजोबाखैथाय बेसेबांबा गोबावसो रिटार्न पलिसियाबो गैबावलासो ना बेखौलाय मायाव लगायो जाखो नैबाव जाथारगोन आया बिदिनो मोजां नङाथाय बबेयाव थायोब्रा रोंलायलांला
बिसोर ओरैथिंनि मोनदां नैबेयाव थाङो दहाय फार्स्टआव फिटिं खालामनो रोङाखैमोन दा रोंबाय आरो नायनानै दानिया फिटिं खालामनानै देखायनोसै आङो नोंथांमोननो दहाय रोङाखैमोन आरो ना मारै बानायो बोरै बबाव थांखो बुस्थुआलाय दा नैबेखौ नैबेयावसो सोयो आरो ना रिं लाइटनि उनाव आंहा बेखौनो नैबेयावसो सोलागासिनोमोन स्टेनावसो बेखौ नैबेजोंनो सोबानो जायो आरो ना नैबिदि नैबे बुस्थुखौ बिदि सोना लाबाय मबाइल हल्दार नैखौ औ मबाइल हल्दारखौ ओमफ्राय बिदि बानायनानैसो नैखौ मारियो आरो टाइट जानायनि बेखौ 360 जेरैबो बानायजोबनो हायो आरो ना मुभ खालामजोबनो हायो बेजों लोगोसेनो नै सुइचआ बावनो थाफाखायो बे स्टेन्ड आरो ना जास्ट बेखौ नैबाव फिटिं खालामबानो जाबाय आरो ना नैबेयाव मावनांगौ बेलाय स्टेना जौखोला जौवो नायनोसै स्टेन्डखौबो बोखोनानै देखायनोसै बेसेबां गोजौ जायो एबारसो फार्स्ट टाइम दे जोंबो बेखौ बिहरनाया थारमाने नांगौ नालाय रिल्स एरि खालामनायावबो मोजां ओमफ्राय मोनाफ्राव जेन'बा जों भिडिअ खालामोबा नैबे नर्मेल लाइटजोंबा जोंनाव मोजाङै साथिया नालाय मोखाङाव साथिनायनि थाखाय आरो ना दा बेखौनो बिराद इउज खालामगासिनो दा ट्रेन्डिंखा आरो ना दा जोंबो खमाव मोननायखाय बेखौ एसे अफार दंमोनखाय बिहरदों आरो खम दामनिसो बियो नाथाय मेरला दङ 4000 5000निया बिराद मोजांसिन आरो बियो ओरैनो जास्ट बिगिनारफोरनि थाखाय मोजां आरो ना फार्स्ट टाइम इउज खालामनायनि थाखाय जोंबो मोजां मोनबा उनाव साबसिननिफ्राय साबसिनखौ पारचेस खालामनानै लागोन दा दिनै बेखौ नायग्रोनो होननानै माबायदि सफैदों टेस्ट नायनोसै एसे बेजोंनो जुदि मोजांबाथ' बेखौनो इउज खालामगोन जुदि बारा ब्राइट नङाबा उनाव आलदा बिहरनानै लागोन आरो बिस गोजौ जायोथाय नायनोसै आरो ना बबेजों फोलावबो जाखो वाव गोजौ जाथारथ' माथो जा गोजौ जायो नै आं गोजौ जाबावो नामा लावबावनोसै नामा आयु एथ' गोजौ जायो गाइसफोर नै बिसि गोजौ जायो नै आयु आरो जौबावगोनसोदां ओमफ्राय जोंना बेकग्राउन्डआ इगनर खालामदे गाइस गोजौ माबा माबि थिखोनानै दोनजोबो आङो इगनर खालाम जा गोलाव जायो नैसिमानो जायो आरो ना बिसिमानो बरिया पारफेक्ट आरो ना बिसिमानो बरिया पारफेक्ट दा स्टेनाबो बिराद मोजां बेसे प्राइसआवलाय मा उमिद खालामनो जेन'बा बेसे प्राइसआव बेबायदि मोनना मा नांबावगौ दानिया टेस्ट खालामनायथारसै आरो ना जायोना जाया फिउस नामा रिटार्नथ' गैखाला स' जोङो स्टेन्डखौ फिटिं खालामनानै लाखांबाय आरो नैखौबो साजायनानै लाखाबाय मबाइल हल्दारखौबो दानिया बे माबाया बिनि नैबे माबाया केबेला माबा आरो ना USB चार्जिं पर्ट आरो ना नै चार्जारावसो होनांगौ दानिया नायनि आरो ना जोङो ना जोङा होलाय जोङो ना जोङाथाय बोरै बै सेरदो सुइचआव वाव जोङोथ' नै ब्राइट जायो खाथियाव थाहैलाय ब्राइट जायो नै आं मेरला अपसन दङ देलाय सोलायलाय अपसनखौ सेरनानै मोजाङानोथ' आयौ ब्राइट जाफैदोंथ' दाम खमनिबाबो नै खमायलांबाय आरो ना बियो नै खम खालामबाय दा हाइसखौ होलाय दे हाइसखौ वाव ब्राइटआनोथ' बेसे ब्राइट जानानैलाय मा नांबावगौ बेसे दामावलाय वाव नैलाय व्हाइट दं नै एसे माबा दङ क्रिम कालार दङ आरो नैबे एसे येल्ल' टाइप आरो मोनथाम दं आरो ना मोनथामनि ओमफ्राय बेयाव नोंथांमोना बिहरनो हागोन आलदा आलदाबो ओरै आलदा जोंग्राबो थायो कालारिं जोंग्रा रेमब' कालार जोंग्राबो थायो आरो दा ओरै सिदा थालाय आं नायनि वाव बेलाय नै ब्राइट जाबाय आरो ना नै ब्राइट जाबाय नै बिरादनो ओरै सिंनिफ्रायसो जागोन नै दा बिदियाव बेलाय मेगनाबो गल नुनाया बिदियावसो देलाय दावलांलाय ओरै खाथियाव फैलाय एसे देलाय दलर थालाय देलाय मेगनाव गल नुयो दा जाबाय आरो ना जोङो दा पर्दाखौ फिटिं खालामनानै लानि ओमफ्राय फिटिं खालामखांनानै डाइरेक्ट देखायनोसै आरो ना नोंथांमोननो स' जोंना फाइनालि जाबाय आरो ना सेटआपआ नै गोजौ बिदिबो आं दहाय लाबोनाया 80 थाखानि बे माबाया मा होनोमोनलाय गुनाया स्प्रिंआ बेखौ आंबो दोबथाबाय आरो ना जुगार होनो बेखौ जुगार दा नै बिदि जाबाय आरो ना बे ग्रे कालार माबाखौबो बिहरनो नागिरदों आरो ना ग्रिन कालारखौबो ग्रिन स्क्रिनखौबो बिहरनो नागिरदों ग्रिन स्क्रिनजोंबा अनेक माबा माबि खालामनो हायो दा बियो माबा आरो ना ग्रे स्क्रिन मोन आरो ना बियो नै दा नै बिस्रा आराम थागासिनो नै दा बेयाव आराम सियार लानानै जिरायनानै भिडिअ बानायनो हाबाय आरो ना रिल्स बानायनो हाबाय बेकग्राउन्डखौ गाज्रि नुला आरो नङाबाथाय नायलाय नै बिसिबां गाज्रि नुयो नै नर्मेलाव नै बिराद गाज्रि नुयो आरो ना दा बेयावबा नै बिराद मोजां नुबाय आरो ना दा नै आङो बेखौ सोलायनि थाथ'लाय मौजि नै बिदि जागोन आरो ना अनेक कालारनि जागोन आरो नै
गरमथार दा नोंथांमोननो बानायनानै देखायबाय आरो ना हेलौ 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 एबार बाव नोंथांमोननो इउटुब भिडिअखौ माखासेखौ रायज्लायनायखौ इन्ट्र'फोरखौ बेयाव लाबोनोसै आरो ना एबारनिफ्राय माबाखौबो देखायनो सानदों आङो जेन'बा इउटुब चेनेलखौ मारै खुलियो ओमफ्राय इउटुबजों जों फैसा मारै खामायनो हायो नेक्स्ट भिडिअआव नुगोन बे भिडिअनि उनाव नुगोन आङो नोंथांमोननो लाबोगासिनो आरोना बे भिडिअखौबो ओंखायनो आं बे मेइन स्पेसियेलि रिं लाइटखौ बिहरनाया बेनि थाखायनोमोन आरोना बेकग्राउन्डआबो समबा स्टे टिउन सिया दिनै मोसादो टेंगे टेंगे मोसानोलाय हेलौ गाइस सियानै ड्रेसा बिराद मोजां मोनदों नै बिदि जांलाबाथाय मोजां मोनदों नै खेना बिसिगोल' नायलाय हान्थु बारजोबो देलाय देलाय देखायलाय हेनखौ देखायलाय दे गसंलाय मामि गसंलाय हिप हपसो नुवाखै जा दुस्थ' जाखाबाय फैदो मामि फैलाय स' ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनो माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन गाइसमोन बाय बाय